खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। बिमा बिफाया निजेनि फिसाजोफोरखौ रायो जाहाथे बिसोरनि जिबना मोजां जाथो मोजाङै सोलिलांनो हानाय बायदि जालांथो। नाथाय बै रायनायनि फलादि एमान मोनसे गेदेर माने बिपदाव खोलैनो हागो बिखौ रावबो बिमा बिफाया साना बा बिनि रायनायादि एमान उल्था किसुमान माने सभाब जालांगोन सासे गथ'आ बिखौ माने रावबो बिमा बिफाया साना। बिदिनो मोनसे स्ट'रि नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबाबो मिथिगोन। दिल्लीयाव जालांदों 2018 सासे गथ' फरायनायाव मोजांमोन आरो उन्दैनिफ्रायनो एसे अख्रा टाइपनिमोन। बिमा बिफाया सानफ्रोमबो रायबाय थानायखाय बिमा बिफाया सानफ्रोमबो माने बुंबाय थानायखाय बे गथ'आ बारा अख्रा जालांबाय थायो आरो मोनसे समाव ओरैबायदि माने गेदेर बियो खैफोदाव खोलैना लायो गावखौनो जायखौ माने नोंथांमोना साननानैबो मोना। सुरज होननाय सासे गथ' बेयो सिगां क्लास 12आव फरायबायदोंमोन आरो बै समाव न'नि खें न'नि रायनायफोराव माने अखान्थि मोननानै बियो सानैसो लोगो लानानै न'निफ्राय एसे गोजानाव मोनसे रुम भारा लानानै थायो जेराव बिसोरो गान्जा बिरि सिगारेट जुमाय सेरेब बेफोरखौ लोंनायनि थाखाय बै रुमखौ भारा लायोमोन आरो बेयाव बिसोरो सानफ्रोमबो बिदिनो पार्टि खालामो गान्जा सोबो आरो बिदि सोबै बै रुमनि खाथि खालायाव जायफोर थायोमोन बिसोरो रुमनि मालिकनो कमप्लेन होयो जे ओरै बाथ्रा बे न'आव सोर मानसिफोरखौ दोनफैदो माने एनि टाइम बेयाव दावराव दावसि जाबाय थायो बिराद माने गान्जा सोबनायनि माबा सोबनायनि धुङाफोर ओंखारबाय थायो। बिदि कमप्लेन होनायाव बिसोरखौ बै न'निफ्राय दिहुनना हरो आरो लोगोसे बिसोरनि बिमा बिफानोबो बै बाथ्राखौ जनायो जे ओरै बाथ्रा नोंसालाया बेफोरबायदि बिरि सिगारेट गान्जा सोबग्रा जादो बै न'आव भारा लानानै। आरो बे बाथ्राखौ मिथिनानै बिफाया न'आव खोब रायो बिखौ खोब बुयो आरो बिहा बिनानावबो सासे दंमोन। बिनि नोजोराव बे बिनानावखौ बिमा बिफाया बांसिन अनो आरो गावखौ माने अना बेफोरबायदि गावनि साननाया जालांनायसै। आरो उनाव बिदिनो बियो खोब क्राइमनि माने भिडिअ नायग्रा जाबाय। बियो टिभियाव माबोरै क्राइम खालामो माबोरै माने मानसिफोरखौ बुथारनो हागोन बुथारनानै गावनि दाय गैयै बायदि बेफोरबायदि बियो नायै सानसे ओरैबायदि सम फैयो 2018 6 आगस्ट इखालि मंगलबारमोन आरो बिखालि बियो हराव गावनि साननाय मथैनो खामानिखौ मावो। बयनिख्रुइ सिगां बियो गावनि बिफाया बिसिनायाव उन्दुबायदोंमोन आरो जि मैगं हाग्रा नाइफ सुरि बिखौ लानानै बिफाखौ 17 बार बिफाखौ सुयो आरो बिनि उनाव बिफाया बेयावनो जिउ गोमालाङो। बिनि उनाव बिमाया फैनानै दावराव दावसि जानायाव बिमाया हाबफैयोमोन बै रुमाव आरो बिनि उनाव बिमाखौबो बै सुरिजोंनो सुथारनानै बिनि उनाव बिनानावा फैयो बे न'आव। बिनानावा फैबाथाय बिनानावखौबो गोदनायाव हाथारनायाव जेब्ला बाब्राबबाय थानायाव बिखौबो 6 बार बै सुरिजोंनो सुथारो। गतिके नायै लोगोफोर जोङो बयबो मिथिगौ बिमा बिफाया रावनिबो फिसालाखौ माने गाज्रि जाजाथों होननानै साना मोजां जाथों होननानै रायो मोजां जाथों होननानै सोरखौबा बुयोबो। नाथाय बै बुनाय आरो रायनायनि फलादि एमान गेदेर जागोन रावबो सानस'नो मोना बेफोरबायदि निजेनि फिसालाया सोरखौबा खालामगोन होननानै। आरो थिग बिदिनो बेयो गावखौबो उवालाव खर'खौ माने देना लायो आरो देना लानानै फुङाव प्राय 5:30 जाबाथाय बियो खोब होख्रावो जे न'आव ओरै जादों होननानै। बियो खोन्थिनो नागिरदोंमोन जे गावसोरनि न'आव सोरबाफोर माने एटाक खालामफैदो लुथिफैदो बेफोरबायदि बियो खोन्थिनो गिरदोंमोन आरो बिदि खोन्थिनो गिरनायखौनो बियो खालामो। न'नि गासै बुस्थुफोरखौ गाला गासा खालामजोबनानै आरो पुलिसफोरा फैनानै गासै बुस्थुफोरखौबो बिदिनो नुयो आरो
पुलिसा फार्स्टआवनो बिखौनो सन्देह जाखायो मानोना साथाम डेड बडि नों माबोरै थांनानै थाखो बियो बुङो जे आंखौ सोरबा खर'आव देना होयो आं बेबादिनो सेन्सलेस जानानै गोलैना थायो थर मोननानै नुयोदि जोंहा आइ आफाया बिदि गोलैनानै दङ नाथाय गोबां सोंख्ल'नायनि उनाव मिथिनो मोनो आरो गावखौबो खोब बुयो पुलिसा बुनायनि उनाव मिथिनो मोनो जे गावआ खोन्थानानै लायो जे मा केस मा बाथ्रा माबोरै बियो गावनि बिमा बिफा बिनानावखौ बुथारो बेखौ गासैखौबो खोन्थानानै लायो गतिके साबधान थानाया मोजां निजिनि फिसालानिफ्रायबो माने कुनु माने बिश्वास गैया आजिखालि जुगाव जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे बेफोरबायदि भिडिअ मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।